खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ जाफुंसार फालांगिरि एबा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा प्रडिउसार फावखुंग्रि रिया ब्रह्मनि फिसाय मनरन्जन ब्रह्मनि बाखनायथाव हाबा। गावनि रां खरसा खालामनानै साबकाता फुंखा बान्दोखौ होनानै होदों। क'क्राझार जिल्लानि 2 नं दतमा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय रामफलबिल VCDCनि सिङाव थानाय प्रेमनगरनि साबकाता फुंखा बान्दोआ बायफ्लंनायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजा एबा आबादारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बेबादि दुखुनांथाव थासारिखौ नोजोर होनानै जाफुंसार फालांगिरि कन्ट्रेक्टर मनरन्जन ब्रह्मआ JCB लगायना लुफुंना होदों। मनरन्जन ब्रह्मनि बेबादि मदद होनायखौ रायजो राजाफोरा साबायखर बावो। गवालपारायाव सासे फालांगिरिखौ गावथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ खाना हाबाय पुलिसआ। गवालपारा पुलिसआ मरनय पुलिस थानानि सिङाव थानाय बलादमारिनिफ्राय फालांगिरि अशोक गयेलखौ गावथारनाय जाथायजों लोब्बा थानाय जाहिदुल इस्लाम मुंनि सासे दायनिगिरिखौ खाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला जाहिदुल इस्लामआ फालांगिरि अशोक गयेलखौ गावथारनाय गेंनि गारि सालायग्रा। मख'नो गोनांदि थांनाय 14 जुलाइ हरनि समाव फालांगिरि अशोक गयेलआ गावनि फिसाज्लाजों गारियाव थांबाय थानाय समाव गवालपारा जिल्ला सलमारिनि कल्याणपुर गवालपारा र'डआव माखासे दुथांफोरा गुलि गावना बुथारो। पुलिसआ नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायाव गासै 4 दुथांफोरा लोब्बा दं। बिनिनो गारि सालायग्रा जाहिदुल इस्लामखौल' दासिम हमनो हाबाय पुलिसआ आरो गुबुन 3 दासिमबो खारखोमानानै दङ आरो बे 3 आसामनि नसुंसे रायजो मेघालयआव खारखोमानानै थानायनि सन्देह। सांग्रां जा क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोर। क'क्राझाराव गोबां सुबुंफोरनि देहायाव HIV पजिटिभ मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लायाव दासान्दि गासै 94 सुबुंफोरनि देहायाव HIV पजिटिभ सन्देरनानै दं। बनस'नि दैदेनगिरिफ्रा UPPL आव जइन। बिटिआरआव बिसायख'थिनि सम सफैयाखैब्लाबो बिसायख'थिनि बायदि बार बारनो हमदों। बनस'नि गाहाय नेहाथारि फकिराग्राम कलेजनि बिबुंगोरा डक्टर निजोम ब्रह्म, लेङाइ आफादगिरि सन्जय नार्जारि, उदालगुरि जिल्ला बनस'नि नेहाथारि राजेश दैमारिया बिटिआरनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयनिं जाबाय। गोदानै जयनिं जाफैनाय बनस'नि दैदेनगिरिफोरखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दुंब्रुदै बरायदों। गोबां दान्थे बिदान्थिनि गेजेरजों सरलपारा पिकनिक स्पटखौ बारग' NDPनि हान्जाया मोनफुंनो हादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा पिकनिक स्पटखौ गोदानै सरकारनिफ्राय बिथोन मोननाय कमिटिया मैया बेखेवो। उल्थापानि फरेस्ट रेन्जनि आइसि खरेन्द्र मोसाहारिया बे पिकनिक स्पटखौ बेखेवनानै होयो। दिनै बारग' मन्थ्रि प्रमिलारानि ब्रह्मआ सरकारा फोसावनाय नटिफिकेसनखौ लानानै क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव थांदों। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ सिगांनि बादियैनो लुफुंनांगौनि बिथोनलाइ हरनायनि सायाव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर होदों बारग' मन्थ्रि प्रमिलारानि ब्रह्मआ। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्टजों लोगो हमना सावरायदों बारग' मन्थ्रि प्रमिलारानि ब्रह्मआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै
मादागास्कार, चाइना, इन्ड'नेशिया, पापुआ निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।